Price खालामगोन आरोना बिथांखौ आङो या रियेल फन दै आं फिक खालामाखै आरोना अपेन बक्स नायना लादो ओमफ्राय नै नुबाय दा नुखाबाय दा हेल' लोगोफोर दिनै बिथां डियार ब्लग बिथांनि बार्थडे दङ आरोना बिथांनि बार्थडेनि थाखाय आं मा लाबोदो नायनानै लादो आं बिथांखौ मोनसे सारप्राइज गिफ्ट होगोन आरोना नायनानै लादो नै मबाइल फन आं मबाइल फन लाना फैदो आरोना बिथांनि थाखाय डियार ब्लगनि थाखाय नायदो निया मबाइल फन नंगौना नङा नायमारना लादो आरोना नोंथांखौ ना आरैनो आं दायो सारप्राइज खालामगोन आरोना बिथांखौ आङो निया रियेल फन दै आं फिक खालामाखै आरोना अपेन बक्स नायना लादो ओमफ्राय नै नुबाय दा नुखाबाय दा नायना लादो नै केमेरा अन जागोन आरोना नै पेकेट दङ ना होफैदो आरोना एकदम आं सारप्राइज होगोन आरोना बिथांनो गिफ्ट ओमफ्राय बिथांनि बार्थडे आरोना दिनै ओमफ्राय नै आरो मा लानानै फैदों आं नायदो मबाइल गिफ्ट आरो नै मोनसे आङो स्टेटु लाना फैदों आरोना मोनसे स्टेटुबो गिफ्ट होगोन आरोना आं बिथांनो स्टेटुखौबो आं नायदो माने आं खायसे फ्लिपकार्टफोराव माने फेक फैयो आरोना बिनि थाखाय आङो नायखादोंमोन डाइरेक्ट जेनेबा फेक ना रियेलिटि आं नायदोंमोन आरोना खेवनानै डाइरेक्टलि अपेन आं माबायावनो खेवना नायखादो स' दिन्थिनोसै आं मा लाना फैदों निया स्टेटु आरोना स्टेटुखौ लाबोदो स्टेटुखौ नायदो माबायदि स्टेटुआ वाव स्टेटु आरोना नै माने दे थेंक इउ बिदिनो आरोना वाव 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 मजा आरोना नै बोरै नांदों लोगोफोर मोजां नुदोंना मोजां दा आं माने बिथांनो बार्थडे गिफ्ट होगोन आरोना सारप्राइज खालामगोन आं दायो बिथांखौ भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आं सारप्राइज खालामहैगोन बेखौ दायो ओमफ्राय बिथाङा मिथिया दै बिथाङा मिथिया थ' लोगोफोर आरो मोनसे खोथा नोंथांमोना आंखौ थाबैनो माने आंखौ मास मोनसे जायाखै आरोना आंनि इउटुब चेनेला बेवहायनो नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट खालामनानै हेल्प खालामनानै आंखौ माने आंनि साबसक्राइबारखौ 1K खालामनानै होबाय बिनि थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो थेंक इउ स' माच आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आरोना आंखौ बेबायदिनो आरो सापर्ट खालामलांबाय था आं आरो मोजां भिडिअ लानानै फैबाय थागोन स' दायो नै आं थांनोसै आरोना जोंहा बे डियार ब्लग फंबायनो आङो हैनोसै आरोना सारप्राइज खालामहैनोसै गिफ्ट फैनानै बिथांनियाबो 1.47K नामा साबस्क्राइब जाबाय आरोना आं दायो थांनोसै थ' भिडिअ'लाय लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरो मोनसे नै मा बुंगोन बोथोराबो अखा हागासिनो आरोना नै जोबोद अखा आरोना अखाजों अखा आरोना एकदम अखा हाबाय थादो बोथोराबो गाज्रि अखाजों अखा हागासिनो आं अब्लाबो थांनोसै ट्रेनजों थांनोसै साथा गंसे लाना थांनोसै आरोना थ' भिडिअ'लाय भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर थ' लोगोफोर नै खेराबारि स्टेसन मोनफैबाय आरोना आङो मान अखा हादो अहायसो नायनो हाला खेराबारि स्टेसना ट्रेन स्टेसन आरोना खेराबारिनि फिसासोलै गिदिरानो जायाखै स' लोगोफोर आं फाइनालि मोनफैबाय आरोना बिथांखौ आङो गिफ्ट होनानै सारप्राइज खालामसै आरोना नायलांबाय थादो भिडिअखौ थ' नै लोगोफोर बोरैलै नैया सोमखोर बिथाङा नै सार बिथाङा नैया आरो बिथिं दोङो जोंहा डियार ब्लग बिथाङा नै हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे ब्रो दा नोंथांनो आं मा लानानै फैदो नोंनि बायदिब्ला गिफ्ट आं दा मिथिया
So इथिंहाय मानसियाव थिनानै फैलाय एसे दा नोंनि बायदिबा आं माला फैदो दे नोंनि बायदिबा आं मा लानानै फैदो दा दे उन्दुनासो दंमोन आरोना बिथाङा नै सिखाराखैमोननो दाबो आं मोनफैलायलांबाय दे इथिंहाय नैया वाव फैमारबाय आरोना नै सार खुलिना फैनिया नोंनो खुलिना नाय नङाबा जेनेबा नाय आरोना मा लाबोदो सरप्राइज आरोना नाय थारैनो नंगौना नंगौना नाय र' नाय नाय गासिबो खुलिना नाय खुलिना नाय खुलिना नाय खुलिना नाय दे खुलि वेलकाम वेलकाम दे खुलिना नाय जल्दी खुलि अनबॉक्सिंग कलाय जल्दी नहीं मानसि क्या नहीं दी नहीं साले नहीं ले ओए दे वाले नहीं लाए नहीं जागरा दंग ना वाले नहीं लाए बांधे वो या बिथांमोनाबो दोङो लोगोफोर आसालनि दोङो आरो इखौ नायदो खुलिनानै आरो मोनसे नाय खुलिनानै खुलिनानै नायदो जोबोद मोजां नांदों आंनि गिफ्टखौ फैबाय आरो आङो दायो जोबोद गोजोनदों ना थेंक इउ सो माच मनिपुरे दे अप्पो मबाइलाव दांनो नै अप्पो दे बिसिनि नारनाय सालदे मालाय सिदो दे स' बिदिब्लालाय आङो बारा गोबाव थाबाय थाया मानोना ट्रेनजों फैदों नालाय आरो ट्रेनजों 10टानि ट्रेनजों थांफिननांगौ बेनि थाखाय आङो थांफिनसै स' भिडिअ'आ बेखिनियानोमोन भिडिअ'खौ नोंथांमोना जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच बाय बाय